बयबो रेडि जाजोब्बाय दिल्लीयाव थांनो लोगोफोर। दिल्ली थांनो बयबो रेडि जाजोब्बाय। This is the New Bongaigaon railway station. This is the Bongaigaon Bongaigaon. नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय, आं नोंथांमोननो देखायगोन। I will show you. बयबो दा बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय दिल्लीयाव थांनो बयबो लाहार फाहार जाबाय। ट्रेनाबो फैगासिनो दङ लोगोफोर। नैबेसोलाय। दा बिथांमोना दिल्लीयाव थांनो रेडि जाबाय बड'लेण्डनि थाखाय। गोबां मानसिफ्रा फैबाय दा, माने रेलवे प्लेटफर्माव फैबाय, दा ट्रेनखौ वाइटिं खालामगासिनो दं। आदैनाव सोंदो फुराना माबा आदैया। आदैया दिनै दिल्लीयाव थांगोन। औ, फुराना। जोंनि जि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय बनसुरा दिनै हाबाफारि लादों। नोंथाङाबो बोराय बैसोआव दिनै बेफोरबायदि हाबाफारियाव पार्टिसिपेट लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो दिनै मा बुंनो सानो? आं बेवहाय बे अनेक इसु जाबोनायनि सायाव नेयै नेयै नेबोनानै बिसि सुक्ति जाबाय, बेवहायबो जोङो एसे थाथ'नानै माबा मोनसे मावबाय। बिसिसि सुक्ति जाबाय, मोनब्रै डिस्ट्रिक्टआ जोंनिया माबा इसु जाबाय। मोनब्रै डिस्ट्रिक्टनि उनाव आरो साबसिन जाबावगौ होनना जोङो आसा थिदोंमोन, खिन्थु दा मा होनना बुङो, न' गेरेन्टि बिटिआरआवसो जानायखाय आं ओंखारफानो गोनाङाव थाबावबाय। माने गोसोआ सहायनो हायाखै। हाया, औ। माने सानदोंमोन बिटिआर एकर्डजों माने जोंनि बर'नि सिमाङा फुलफिलमेन्ट जाजोबगोन होननानै, जासिगोन, औ। बाट जायाखै। औ। बिनि थाखाय दुखु मोननानै आदैयाबो नैबेबायदि बोराय समाव दिनै आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट माने क्रियेसन खालामनायनि थाखाय दिनै आवगायबोदों। आरो आङो दा आदैनि इन्ट्रडाक्सनखौ सोंगोन, अबेनि आदैया बेखौ एसे इन्ट्रडाक्सनखौ आं होदो। मा होनना बुङो, भुटान हाजो गंगार हाजो सेरनि बागमारा मालिबिटानि। औ, thank you आदै, गोजोननाय थाबाय नोंथांजों दान्दिसे इन्टारेक्सन खालामनायनि थाखाय। Thank you आदै। आरो लोगोफोर, जै बर' हारिनि। गोबां मानसिफ्रा फैगासिनो दङ, माने ट्रेना फैसिगोन लोगोफोर। नोंथांमोननो आं देखायबाय थागोन, I will show you. नोंथांमोना जास्ट नायबाय था। एनिवे लोगोफोर, जोङो दा देखायबाय थासिगोन, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। खय नाम्बारनि ना? जोङो दा जोंनि ट्रेना फैसिगोन, माने 7, सरि, माने 6 PM आव सौफैगोन। दा बयबो गाव गावबागावनि माने जायगाखौ लासिगोन आरोना लोगोफोर। This is the New Bongaigaon railway station. So many people are coming and going back at this time. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। एसे गेजेराव नायना थादोनि दा जेरै थाथों बिदिनो थाया। फैगासिनो दङ, माखासे ग्रुपआ फैबाय, माने फैगासिनो दङ लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, आं देखायबाय थागोन लोगोफोर। एनिवे लोगोफोर, लाइभखौ बाहायनो दोनथ'नाय जासिगोन। Thank you. आरो आं नोंथांमोननो देखायबावगोन लोगोफोर।